खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जों फिनिसबाय खोब गोसो गोथारै बारायनाय जाबाय दिनै मोनसे जों आन्चलिक हिसाबाव मोनसे हाबाफारि लानाय जादों जाहाथे 2024 मायथाइयाव जायफ्रा फंबाय बिनानावमोना मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव पास जादों स' बिथांमोना दिनै जों आन्चलिक हिसाबाव गांसे आर'नाइ बरायनो थाखाय हाबाफारि लानाय जादों स' गिबियावनो जोङो 3 नम्बर बुजिलि गामियाव दिनै फैनाय जादों स' लोगोसे आंजों फैनाय जादों जिल्लानि मेम्बार मानगोनां अकन दैमारि सार आरो लोगोसे जोंनि बुजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि सार मानगोनां उपेन दैमारि सार स' रायजोफोर नायबाय था आं हाबाफारिखौ जागायनोसै नावा बिनि नामखौ खिन्थानाय जायाखै मिस अनिता बर' ना अनिता बर' सिंलिमारि हाई स्कुलाव फरायनानै सेथि मासिया बुरिनो हादों आरो लोगोसे IT फाइल ना IT फाइलाव लेटार लादों आरो लोगोसे 65.1 63.1 ना पार्सेन्टेज लानानै साजादों स' गिबियावनो जोंनि आनचलिकनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे उनावबो बिदिनो दावगालांबाय थाथों आरो मोजां साख्रि लाथों गियानि जाथों होननानै जों आसा फारियाव लोगोसे जों मिथिनो लुबैगोन जे बिमा बिफाया गावनि फिसाजोआ पास जानानै माबायदि गोजोननाय मोन्दों एसे फोरमायनो लुबैगोन मानो होनबा आं एसामिसआवनो सोंगोन माने बांद्राय एसामिस रायलायनाय जायो दा কৰি আপোনাৰ ছোৱালীটো মেট্ৰিক পাছ কৰিছে এবছৰ ন কেনেকা অনুভৱ কৰিছে মানে মই বহুত ভাল পাইছোঁ মোৰ ছোৱালী আজি যে ফাৰ্ষ্ট ডিভিজন গৈছে ডাঙৰজনী বা থাৰ্ড গ'লে বা সৰুজনী মাজুজনী ফাৰ্ষ্ট ডিভিজন গৈছে মই বহুত খুচি হৈছোঁ আৰু মোৰ ছোৱালী আৰু অকণ আগবাঢ়ি যাব বুলি মই আশা কৰিছোঁ এইটো এইবাৰৰ বাৰু এটা লেটাৰ পালে ছেকেণ্ডত যাতেকে বা থাৰ্ডত বা কিবা হ'লেও 2-3খন পাবলৈ মই আশা কৰিছোঁ মই বহুত খুচি হৈছোঁ মাক দেউতা ককাই ভাই সকলোৱে বহুত খুচি হৈছে रोजा रोजा साबायखर थाबाय आरो गावनि बिबुंथि होनायनि थाखाय खारन बयबो गावनि गथ'खौ मोजां जानो लुबैयो स' बेनि थाखायनो गार्जेन हिसाबाव जोंनि आनचलिक हिसाबै बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे बिफाखौबो सोंगोन नाथाय बिफायाबो जों फैदियो नाथाय ছোৱালীটো फार्स्ट डिभिजन লৈছে আমার চাকরি টাকরি নাই এনেকে পড়াশোনা হাজিরাভাবে করি পড়াশোনা এনেকে করলো চাকরি ফার্স্ট ডিভিজন ভালকে কিনে পড়লে চাকরি টাকরি ভবিষ্যতের কারণে নিজে চিন্তা করে থাকো ভালো মানুষ ধন্যবাদ থাকিল লগতে আমাৰ এই ভণ্টিজনীকো দুই এষাৰ সুধো যাতে ভৱিষ্যত কি হ'ব বিচাৰিছে নহয় জানো গতিকে আমাৰ দৰ্শকসকলে কি হ'ব বিচাৰক নিজে পঢ়ি শুনি কি হ'ব বিচাৰক কৈ দিয়া অলপ চবৰে এটা হবি থাকে নহয় কি হ'বলৈ ডক্টৰ হ'বলৈ বা কিবা কিবি চাকৰি ল'ব বিচাৰে কোনোবাই আৰ্মি ঠিক আছে এনেকৈ ভালকৈ পঢ়ি থাকক ন ইণ্টাৰভিউ দি ভালকৈ আৰু ঘৰতো জানি চাকৰি বাকৰি নাই মা দেউতা নহয় জানো কিমান কষ্টৰে পঢ়াই আছে গতিকে এনেকুৱা যে ফাৰ্ষ্ট ডিভিজন ল'লে অশেষ ধন্যবাদ থাকিল আমাৰ আনচলিক ল'ব গতিকে সেই আগলৈ যাতে এনেকৈ আগবাঢ়ে সেই ধন্যবাদ থাকিল চ' लोगोसे जोंनि आनचलिकनिनो जोंनि डिस्ट्रिक्ट मेम्बार सार अकन दैमारि सार दं बिथांखौबो जोंनि आनचलिक हिसाबाव फंनैसो मिथिनानै खोनाबाय सार गिबियावनो बुजिलि बर' थुनलाइ आफादनि जानानै बे न'खरनिसिम फुंबिलिनि मोजां साबायखर बावहरग्रोनाय थाबाय दिनै जोङो बे सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय जोंनि फरायसाफोरखौ जोङो मान बावनो फैदों आरो बैदिनि जोंनि गाहाय नेहाथारिया मानखौ बावबाय आरो दायो जों साहित्य सभानिफ्राय जानानै बेखौनो जों थुलुंगा होनो इच्ছা खालामदों दि जाहाथे फरायसाफोरा गोसो होनानै फरायो आरो गोसो होनानै फरायनांगोन अब्लासो गोजौ थाखोआव उथ्रिलांनो हागोन आरो जुदि गोसो होनानै फराया তেতিয়া हले जेबो खामानि जानाय नङा मानोना आथिखालनि दानि मुगायाव फरायनायजोंसो खामानि जायो आरो एसे एनैल' पास जानायजों खामानि जाया जेसां हायो मोजां टप लेभेलाव पास खालामलांनांगोन आरो गोसो होनांगोन आरो जि
थांखि फरायसाया बुंदों आरो बे थांखिनि सायाव आं एसे बुंनो नागिरदों जि थांखिखौ बिथाङा लादों बे थांखियाव खिन्थु दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामनांगोन एसे माने खारनांगोन ध्यान खालामनांगोन फरायनायजों लोगोसे अब्लासो बे थांखिखौ सहैनो हागोन आथिखालाव बेबायदि खेला दुला खालामनानै गेलेनानै बहुत मुंदांखा जाबोनाय सुबुंफोर दङ आरो जि थांखिखौ लादों आरो बेयाव हयथ' बहुत खस्थ' दङ बहुत खस्थ' खालामनांगोन आरो बे खस्थ' खालामब्लासो बिनि फिथाइखौ मोननो हागोन जों बेखौ रोखा मिथियो आरो जोंनि साहित्य सभानि जानानै जोङो बेखौ थुलुंगा होदों जाहाथे बिनि फरायनाया गोजौ थाखोआव मोजाङै थांनानै मोजां फरायनानै बिनि साननाय बायदि गासैबो जाफुंथों जोंनि आनान गसाया जाहाथे साबायखर बोर आशीर्बाद होयो आरो न'खर गसायनो गोबां थाखा फैसा गोनां जागोन आरो बे थाखा फैसाफोरखौबो बिमा बिफाया खस्थ' खालामनानै जाहाथे बिनो नांगौ बायदिखौ होनो हायो आरो आथिखालनि मुगायाव गोबां समस्याफोर दङ आरो बे गाज्रि समस्याफोरा जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा थाङा गोलैया बेखौ जों आखा खालामो आरो इयुनावबो जोङो आखा खालामदों जे इयुननि फारिलाइफ्रा हाई सेकेन्डारि जेथिया आनजाद होगोन बे समावबो जोङो जाहाथे साधारनहैबाबो जोंनि आनसलिका जाहाथे बे आरनाय गांसे होनानैब्लाबो जों बरायनो मोनो आरो बे बरायनायल'जों नङा आरो जोङो बेबायदिनो थांनाय बोसोराव 7-8जनसो बरायनो मोन्दोंमोन नाथाय देग्लाय जों आरो बेबायदिनो बरायफिननो मोन्दों जों बेखौ गोजोननाय मोन्दों मानोना जोंनि आनसलिका गोबां गोलैसोनानै दङमोन आरो बेबायदिनो फरायनाय खेथ्रआव उथ्रिसारनो हायाखैमोन आरो अनेक समस्याफोरजों हयथ' गोदोनानै दंमोन नाथाय दायो जोंनि आनसलिकाबो एसे फरायनायाव दावगाबोदों आरो बेनि थाखाय बे न'खरखौबो साबायखर बावदों मानोना बे न'खरा खस्थ' खालामनानै गावनि गथ'खौ फोरोंनायनि थाखाय जोंनि हायथ' अभारनिफ्राय साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों सारा फंनैसो गोनां बिबुंथि होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे इयुनावबो बिदिनो जाबाय थाथों होननानै स' रायजोफोर एसे ब्लग दिन्थिबाय स' न'खौ एसे दिन्थिलाय केमेरायाव फंबाय एसे न'फोरखौ रायदिनो जाहाथे गोदान न'बो बानायगासिनो दं जाहाथे बेयाव लासैनो साख्रि बाख्रि गैया रायजोफोर स' जाखिनि हाबाय आं दिन्थिबाय जा उनावबो बिदिनो जोंनि गथ'फोरखौ जाहाथे फंबायफोरखौ दिन्थिबाय थागोन आरो आंनि ब्लगखौ जुदि मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम जेसां हायो सापर्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनो हादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन बेखौबो थुनानै अल खालामना ला स' दिनैनि ब्लगा बेयावनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग